आं नोंखौ मोनसे कुइसन सोंनि आरो हा मा कुइसन सोरनि मोखांखौ नायाब्ला गोजानाव थांनो हाया गोराथ' माथो कुइसना हाया गोरा नङा खिन्थु साननो सम नांगोन आरो खिन्थु दा दे दसे साननो सम होबावनोसै आङो सोरनि मोखांखौ नायालासे न'निफ्राय माने बाहेरथिं एसे गोजानफोराव आरोना गोजानफोराव ओंखारलांनो हाया सोरनि मोखांखौ नायालासे भिडिअ बानाया ओमफ्राय दा साननैसो बोथोरफोराबो जा बोरैबा नालाय असान्ति बिनिखाय आं बारा भिडिअ बानायनो गोसो जायाखैमोन
बिराद सान्दुं गोसा बिराद